लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बयनिबो अफिसियेल इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर। भिडिअ हगारनो माने बिराद गोबावथारसैमोन नालाय दिनैसो नै भिडिअ खालामलांबाय थादो लोगोफोर। आंनि भिडिअखौ आङो बाथौआव थांनो फैदो मेलाबारियाव आनसलिकआव आरो इथिंजायबो दङ नै हाथायबो जाखायो नालाय हाथायावबो हाबबोनोसै दा। नै लोगोफोर दायो अखाबो हादों ओमफ्रायनो दैयाबो देरबोबायानो नै दहाय फुंनिफ्रायनो अखायाबो गोबां हाबायबोना ओंखायनो बिराद खस्थ' जाबाय नै सोरनाबा सोरनाबा सिजोबबावबाय। नोंसोरथ' मिथिखायो जानांगौ लोगोफोर सोरबा सोरबानि न'आव गोबां अखा हायो आरो गोबां दैबो देरो होननानै। स' बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा नोंसोर कमेन्ट खालामदो, लाइक खालाम आरो आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदान नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। गोबां जारलाखानाय लोगोफोर दिनै मोनसेबो गारियानो खाराखै। जोंथ' थाबायनानै मेंगुलाय लांबायसो अब्लाबो गंसेबो गारिखौनो माने नुहरा आरो सोरबा सोरबाथ' मेंनानै हाला हालासो होनलायलायबाय थाबायनोनो मा जाबावगोनथाय गारि मोनमारगोन ना मोनमारा थाबायथारमारनांसिगोन नामा आरोबाव एसे गोलाव। लोगोफोर थाबायनानै मेंगुलाय लांबाय। नोंसोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, बारा आं रायज्लायबाय थाला लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि माने मोजाङैनो दंथ'यो लोगोफोर। नै बियो मिंमां नलबारि हाइ स्कुल। जोंबो दायो मन्दिरखौ मोननोसै। हाथाय जानाय जायगाखौ नुहुरबायानो आरो ओरैनो हाथाय जाग्रा जायगाया बे फिल्डजोंबो थांजायो ओमफ्राय नैबे लामाजोंबो थाबायना थांजायो। बे लामाजों आरो एसे दिंग्रायबावनांगौ नालाय ओंखायनो बेजों गोजानसिन जायो। नै फिल्डजों बारस'ना थांबालाय खाथि जागोन आरो। नै लोगोफोर जोङो दायो मन्दिर मोनफैबाय। बेनो जोंनि मन्दिरा, आनसलिकनि मन्दिरा। सफायाबो बहा दोनबायहां नैयाव खन्नाथाराव दोनबाय आं। जों दायो बयबो आर'ज गाबनो थाखाय जोंनि गोरों गोरा आरो बिनि अनगायै बिथांमोननो मान
सारा